Ayo, om tiga tujuh yang kali ni. Kita, saya immediately kaji itu gari baik tujuh ni. Atta jagawo जों Bagwilaikha tini hingga जों boma bodol ba TWF rok bo जों asukui tongmalia जों bunong korima paika tamni himale kaisa kok tongo wanji kok ba jole opor nam jibon tuisi kuri hingga ke ba je bubagra hamjangna phrongo tai chubanani phrongo जों एकदम चेंज हाइके नुखा तब तंग थका बुबाग्रा जखन चुबादी hamjakna phurungmani bai tai chuba di hin sama bai जों ताबुक तुई नाय चुबा मा bai बिसोरखौ बुखा तंथका बा सानान ककरै बुबाग्रानि दागिमु जे तै खाने दि नि जों नगा आसु तंया खायनाय जों बुरि रग हिन्दी अंक लाइसेनो तै बागनानि हिनि नंखर फाइजा तिनि तै बाग खाने अबनो नुखाचिनि एक्सपेरियन्स तै तो सरकारी हते अनेक अर सेलुर मेसिन काइजा तंगो अब पाइपलाइन डग आकरक रिजाया हिसाव आ पाइपलाइन रिउइ जदि तै ठीक मते मा खांखाय त तै रंनि आसु बिया लक लाइगला এবং এডিসি প্রশাসন হেতে তো রেউইনা তঙ্গ তাবক নিগাই চিনি ইয়ত বরিও চিনি মথাররি তঙ্গ তাই जों TWF রগরি তঙ্গ जों অরন গুইখা জুমেয়াও থাঙ্গিনাই চিনি চাকরাজিক বুরিচিক খরচা ব খুব ব তুই রগ বরে কাইমায়া সাল তামু খাত মাতু কইয়া হিনি সাও বিনগ তুই বরে কাজা গিয়া তুই ব মান থগিয়া साल तामु खात को जागिया रग हिनि साव ब साइसुं तंग जाव चिनि चाकराजिक न जों माया नांगिनाय तुकुरि ओय आको ओय बिनि बन तुई रग चिनि बुरि बदलक जातन तुई रग रकाव आको काइफाइका एवं बिनि बन बुसुक एडिसि प्रशासन बुसुक साइजरि मान चिनि इएम बतंग इएम न सासना हिनिनाय जों बिनि डकुमेन्ट रग तुइ फेका आसुना हामा तैबो जों हामै मारिवो चिनि बुबाग्रानाव आसुके हामजामा खारमान बिसिंति चिनि लुकुरना तिनि तै करिन जरो कामी कामी थाङै तै खाइ तंमान बागै ते हाकिन तिनि चिनि लगो तंग चिनि सेन्ट्रल कमिटि चिनि वर्किङ प्रेसिडेन्ट ब्रह्मगण जो स्वप्न देबरमा ते जतो चिनि रामचन्द्रगानी TW लिडर्स अफ ते जतो चिनि YTF निंथों चिति तिप्रा प्यारेन्ट्स बडी लिडर्स संथों तिनि जतो मिलिलाई तिनि कामी कामी थाङै चिनि रामचन्द्रगान आमचायो जे कामिवो तैनि प्रब्लेम आजा थांथा तै रकारको चिनि लुकुरना तै खानलाय तंगो गावमा हायना जों TTA दिस हापन बखाक्तिबो जे जागाव तैकरि आजाव था तिरनानि चिनि बुबाग्रानि नायकल फांबाय चिनि ऑनरेबल CM ऑनरेबल डेपुटी CM जतो EMs जतो MD सं चाइते मुंबाय तिनि कामी कामी थाङै चिनि तैरि दङ तै तिनि जों हायनो हाय चिनि तिपराम थानैबो जों चिनि जतो लिडार्स अफ फाइजाक चिनि TWS लिडार अफ फाइजाक YTM लिडार अफ फाइजाक जतो जागा थाङै जे कामियो तैकरि कामी कामी थाङै लुकुरबा कक सासाव तिनि तैरि कारकावै जों तिनि तै खानलाय दङ जे प्रोचिन लुकुरंनि जोंजाल आपुरनो चिनि जतो लिडार्स अफ बसावै तिनि चिनि लुकुरं सबालाय दङ अतैबा सालबुर मुरुम छगरि दङ जे जागाने हयते चिनि आमसायो तैकरि हिनि खानामा लगे लगेनो चिनि YTM लिडार उंथों चिनि तिप्रानि चिनि पेरेन्ट्स बडी लिडार उंथों चा चिनि TWM लिडार उंथों जतनो लगे लगेनो बर कम्युनिकेट खलायै तैरि कावै बर कामी कामी थांलाय बागलाय दङ nge जों ते समाव बो जे कामिवो जों कल काइखा आजागो तै काइफान तै फाया आमाय कामिवो जों डेली रिउइ दङ ताइ ताबुक जे जागो जों कल बुकाइ दमन लगे लगे पारा पारा थाङै जों मिनिटि 12 बा जों कारि तनो ते ह्यान्ड पाम्पनि कल बा जों कारि तनो अमा खलाय जों चिन लुकुरमा जों तै खाने